दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान फुल भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों रां। बेयो मोनसे शर्ट एक्शन मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों स्टार बसुमतारी, सुबुं बसुमतारी, मिजिं दैमारी, समित नार्जारी, दोनखां ब्रह्म आरो गोबां दं। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिनिसोरां नार्जारी आरो नैबे भिडिअनि एक्शन डाइरेक्टरानो जादों अभिषाक बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि स्क्रिप्टआनो जादों सुबुं बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लादो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों दा बड' ट्रेलार। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलनि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हैदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना आरोबाव गोदान गोदान बेफोरबायदिनो फाइट भिडिअ लाबोबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ